बलायखाना तंगथंगनि साल तामनि निकांके चीनी हा बुबुग्रा प्रदुर किशोर माणिक्य बाहादुर देबबर्मा आसामानि साल ओ सालनो कितिंगैनाय चीनी बर रक्तिनि खातुं खाजा बिना आसामा साल पालायना मुसुंफानो बदागिजाक सुनो जत हास्तेनि चीनी बर रक्नो पेंडेमिक कोरोना भाइरास जेटा आबोनि कारणे जों जतनो सोशल डिस्टेंस मेंटेन खालामना नांगौनि बागैनाय मो जरावो बर कुलुम कसांगैनाय मो भाइरास मानजांमानि जरावो तंथक चाथकनो याक्रिनाय बदागिमानि हिंका निनि सोशल सार्विस जेटा अन्नभावे खालायनानि जेमन लामार परिष्कार खालायनानि दुकानपाट परिष्कार खालायनानि बाजार हुजार हातिरक परिष्कार खालायनानि आपति जागावो सामुं खालायदे होनाय दागिजाक कान बगै बिनि जे वानसकमा बिनि जे खाकामा बेलायखाना नाकुंमानि मो जरावो मो कोरोना पेंडेमिक नि जरावो बन बगै बिनि मो लांमा तेबो काहामुंथुं तेबो बिनि सामुंगो बो सामुं काहाम खालायमानानि बागैनाय बखरक सिन इंस्पिरेशन दाबुक बिनि जे अनकमन जे विजडम दंगो जे बिनि जे लीडरशिप चिनी बरकनि थांसुंगो बेलायखाना नांगो बन बगै काइटर एबा ईश्वर बिनि अमरनो मलबुम रुम काहामका तंथुं चिनी मो हास्तेवनि बागै सामुं तानानि बागैनाय आसुंनो हामबाय।